दिनैहाय जोंनि एनडिएफबिनि थाखाय जारिमिनारि दिन जाय समाव एनडिएफबिआ जोनोम जादोंमोन 1986 नि 3 अक्ट'बराव मानगोनां जोंनि फाउन्डार डिआर नाब्लानि दैदेननायाव बेनि उनाव 1988 नि दिनैनि सानावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खायजामाथिनि बि बाम्बुरगोरा सार बिथाङा दिनैनि दिनावनो गिबि मुंख्लं जादोंमोन। जोङो 1989 निफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि जेसेबांखि बर' रायजो राजा आरो एनडिएफबिफोर दङ जोङो दिनैनि सानखौ फालिबोबाय थादों। बियो जोंनि जारिमिनारि दिन। बे हिसाबै दिनैहाय जोङो नैबे उलुबारि नावकाटानि उलुबारि गामियाव जोङो दिनैहाय मार्टियार्स डे हिसाबै जेसेबांखि बर'नि 5,000निबो बारा मार्टियार्स जानानै थांबाय दिनैहाय जोङो बिथांमोनखौ मान बावदों, गोसोखांदों। लोगोसे जोंनि गासै बर' रायजो राजाफोरखौ आं दिनैहाय खावलायहरगोन दिनैनि जायफोरानोखि एनडिएफबिनि मुङाव मार्टियार्स जालांबाय, जायफोरानोखि न'आव थानानै माने आर्मि पुलिसजों बुग्लिजानानै मार्टियार्स जालांबाय, जेन गासै रायजो राजाफोरा दिनैनि सानखौ फालियो, गोसोखाङो। जोंनि जायफोरानोखि मुंख्लं बिर जोहोलाव दिनैहाय बिथांमोना सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो। मुंख्लं न'खरनो जिहेतु एक्सग्रेसिया होनायनि बाथ्रा दंमोन, दायो बियो बेसेबां जौखोन्दो जिहेतु होजोबनो हाखो आरो बेसेबां जौखोन्दो आद्रा दं? जोङो नैबे जा जोंहा दफा बायदियै 2020 नि जा 27 जानुवारि बेयावहाय जोङो दफा बायदियै जोंहा जायफोरानोखि मार्टियार्स मुंख्लं न'खर जोङो 5 लाख करि होनायनि जि जोंहा दफा मोनसे दङमोन अलरेडि जोङो 70 खोन्दो जोङो होनो हाबाय आरो जोंहा नैबे मानगोनां प्रमद सारआ माने जेब्लाबो खामानि मावबाय थादों। लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशना माने जोंनि दैदेनगिरिफोरा माने जोंनि जा मुंख्लं न'खर बिथांमोना थाबैनो जा माने अनसुंथाइ जे 5 लाख जोङो माने लिरथुमनानै एकर्डआव लाबोदोंमोन बेखौ होफुंनो थाखाय नारा नाथा नाजागासिनो दङ। आसा खालामो निस्सय नैबे जोंनि जा गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो दिनैहाय जोंनि जा मुंख्लं न'खरफोरनि जा अनसुंथाइ बियो माने थाबैनो जाफुंजोबगोन।